साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेशनखौ मोननो थाखाय बेल आइकनखौ दाबायनानै ला। हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू द चैनल। नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बयखौबो बरायफिननाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। जोंहा साउथ सेंट्रेल रेलवे बिनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना दंफैयो। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाबाय एबा हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। डिटेल्सै आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नोंथांमोना फरायनायाबा नोंथांमोना हमनो हानाय नङा। नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा बे नटिफिकेशना ओंखारना फैदोंमोन 21 आगस्टआव जा बे नटिफिकेशना ओंखारना फैदोंमोन बे रिक्रुटमेन्टनि नटिसआ। बेहाय जोंहा माखासे बिदिनो क्वालिफिकेशन होनाय दंखायो आरो केटेगरि होनाय दङ। बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। गिबियावनो जोंहा पस्टनि नामा जाहैबाय स्पेशलिस्ट डक्टर। बेनि गासै नाम्बाराव पस्ट जोंहा मोनसेल' दङ बे पस्टआ। बे नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय 95,000 मोननो हागोन होन्दों मान्थलि। बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन MBBS डिग्री थानाय जानांगोन। अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि एजनि लिमिटआ जाबाय 18 बोसोर जानायनिफ्राय 23 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों। बेहाय कन्ट्रेक्ट मेडिकेल प्रेक्टिशनार बे जाबाय जोंना सेकेन्ड पस्टनि। बेहाय गासै नाम्बाराव बे पस्टआ जोंहा गासै दङ 8 जन दङ। जोंहा बेनि थाखाय सेलारियाबो दङ 75,000 नोंथांमोना मान्थलि मोननो हागोन। बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया जानांगोन MBBS डिग्री थानाय जानांगोन। अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनाबो बिदिनो सेम टु सेमानो 18 बोसोर जानायनिफ्राय 23 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा थार्ड नाम्बार पस्टनि नामा नार्सारिं सिस्टार, जायनि जा टटेल पस्टआ दङ 16। नोंथांमोना मान्थलि सेलारि हिसाबै 15,439 मान्थलि सेलारि हिसाबै मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों। बेहाय माखासे डिटेल्स होनाय दं। सार्टिफिकेट आरो रेजिस्टार। बेहाय नार्सारिंनि मोनसे सार्टिफिकेट थानांगोन 3 इयार्सनि। अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। बेहाय 18 बोसोरनि उन्दैसिन जानो मोना होनदों। 18 बोसोर 18 बोसोरनि खमनि बैसोआ बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। 18 बोसोर जाथारनायफ्रासो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों। जोंहा आरो मोनसे 4 नाम्बारा जाहैबाय जोंनिया फार्मासिस्टनिफ्राय फैदों। जायनि पस्टआ जोंहा मोनसेल' दङ। बे नाम्बाराव जोंहा सेलारि मोननो हागोननो 40,470 नोंथांमोना मान्थलि मोननो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया 10+2 माने नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बेहाय जोंहा माबा अरबो होनाय दं। नोंथांमोना बे अरफोरखौ नायबानो जाबाय। जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोनानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो बैसोआ 18 बोसोरनि गाहाय जानो मोना। नोंथांमोना 18 बोसोरनि ओरै गिदिरबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना 12th पास जाबाय। आरो जोंहा 5 नाम्बार पस्टनि नामा जाबाय हस्पिटेल एटेन्डेन्स, जायनि गासै टटेल पस्टआ दङ 16। बे हस्पिटेल एटेन्डेन्स साख्रिनि थाखाय नोंथांमोना सेलारि मान्थलि मोननो हागोन होननानै बुंदों। बेहाय 21,490 नोंथांमोना सेलारि मोननो हागोन मान्थलि। नोंथांमोना बे साख्रिनि एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना फरायनाया 10th माने नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नङाबा जायफोर बिथांमोना ITI लानाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे दिन्थिनो हादों। बिथांमोनाबो सेम टु सेमानो 18 बोसोरनिफ्रायसो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। 18 बोसोरनि जेसेबांखि गोजौनि बिथांमोनानो गासैबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हाजोबगोन, हौवासायानो जा हिन्जावसायानो जा। बाय माखासे डिटेल्स होनाय दंबावो जों माबोरै एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय 28 आगस्ट। नोंथांमोना बेखौ 28 आगस्टनि सिगां एप्लाइ खालामनांगोन। नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बेहाय गावबागाव पस्ट दङ। जेरै जोंहा मोनसे फार्स्ट नाम्बार पस्टआ जोंहा स्पेशल डक्टर मोना। बे स्पेशल डक्टरनि थाखाय नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ नैबे इमेल आइडियाव नोंथांमोना फिलआप खालामनानै हरनांगोन होननानै बुंदों। स्पेशल डक्टरनि थाखाय जायफोर बिथांमोना MBBS डिग्री दं बिथांमोना बे स्पेशल डक्टरनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ बेहाय हरनांगोन बे इमेल आइडियाव। ओमफ्राय जायफोर बिथांमोना बे सेकेन्ड पस्टनि नामा जा कन्ट्रेक्ट मेडिकेल प्रेक्टिशनार, बेनि थाखाय नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोना बे इमेलाव हरनांगोन एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनानै। ओमफ्राय थार्ड नाम्बारा बे सेम टु सेम नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ बेहाय फिलआप खालामनानै इमेल आइडियाव सेन्ड खालामनांगोन होननानै बुंदों। ओमफ्राय फार्मासिस्ट बिनियाबो सेम टु सेमानो नोंथांमोना बे इमेल आइडियाव हरनांगोन एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामजोबनानै बेहाय नोंथांमोना इमेल आइडियाव सेन्ड खालामनांगोन। ओमफ्राय 5 नाम्बारा बिदिनो हस्पिटेल एटेन्डेन्सनाबो एप्लिकेसन फर्मखौ गिबियाव नोंथांमोना फिलआप खालामग्रोजोबदो। ओमफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना बेफोरखौ साफायजोबदो। बिनि उनाव नोंथांमोना मोनसे कपि खालामदो, PDF फाइल बानायदो। बिनि उनाव नोंथांमोना बे इमेल आइडियाव हरबानो जाबाय। बिदि हरनांगोन होनदों आरो नोंथांमोनखौ एप्लिकेसन फर्मखौ अनलाइनै। जोंहा बे मड अफ इन्टारभिउ, जोंहा इन्टारभिउखौ मा लानाय जागोन ना टेलिफनिक माने अनलाइनै लानाय जागोन। नोंथांनाव कल खालामनानै नोंथांखौ माने इन्टारभिउ लानाय जागोन होनदों। जोंहा सेलेक्सन प्रसेसआ बिदिसो जागोन। ओमफ्राय वाक इन इन्टारभिउ, ओमफ्राय लास्टआव जोंहा मोनसे इन्टारभिउ लानाय जागोन। जाय इन्टारभिउ लानायाव जोंहा डकुमेन्ट्स लांफानांगौ, इडुकेसनेल क्वालिफिकेसन, नोंथांनि बे फरायनायनि पास जानायनि बे मार्कशिटफोरखौ नोंथांमोना लाना थांनांगोन। बेजों लोगोसे डेट अफ बार्थ नोंथांमोना प्रुफ लाना थांनांगोन। आरो एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना एक्सपिरियेन्सनि माबाफोर सार्टिफिकेट दंबा लानो हागोन। आरो गैयाबा गैयानोसै आरो नोंथांमोना लाङाबाबो जागोन। इफ एनि होन्दों नालाय, दङबा लांनो हागोन होन्दों आरो बेहाय।
बेहाय आरो माखासे डिटेल्स होनाय दंबावो टार्म्स एन्ड कन्डिशनखौ नायजोबबानो जाबाय फुरायै डिटेल्स फरायनानै आं बे नटिफिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव दोनदों नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो नोंथांमोना बे नटिफिकेशनखौ गाहायाव बोख्लायबोबा नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्मखौ मोनगोन नोंथांमोना बेखौ फिल आप खालामनो नांगोन नोंथाङा बे गावनि पासपोर्ट साइज फट' होनांगोन बेजों लोगोसे नोंनि नामखौ ब्लक लेटाराव लिरनांगोन बेहाय फादार्सनि नेम लिरनांगोन बेहाय डेट अफ बार्थ लिरनांगोन बेहाय ओमफ्राय नोंथांनि एजखौबो लिरनांगोन एज अन क्लोजिं डेट बेहाय नोंथाङा बेहाय लिरनांगोन ओमफ्राय नोंथांनि बे एसटि बा एसटि ओबिसि बा ओबिसि नोंथांमोना बे लिरना होबानो जाबाय गावनि एड्रेसखौ नोंथांमोना बे पस्टेल एड्रेसखौ बेहाय होनांगोन नोंथांमोना बेफोरखौ गासैबो डिटेल्सै फिल आप खालामनो हागोन बेहाय जेबो होना माबा गैया जेनेबा गोरा हायै जेबो गोरा गैया बेहाय नोंथांमोना इजिनो एप्लाइ खालामनो हागोन फ्रियैनो आरो नोंथांमोना फिसबो होनांगौनि गोनांथि गैया बेहाय आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव मा होफानांगौनो 2 पासपोर्ट साइज होफानांगौनो बेजों लोगोसे इडुकेसनेल मार्कशिटफोरखौ नोंथांमोना बेजों लोगोसे हरफानांगौनो साफायनानै नोंथांमोना PDF फाइल खालामबानो जाबाय स्केन खालामनानै लाबानो जाबाय कम्पिउटाराव बेजों लोगोसे बे कमिउनिटि सार्टिफिकेट नोंथांनि बे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ हरनांगौनो बेनोमोन बे माखासे सार्टिफिकेट हरनांगौआ ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना बेखौ फिल आप खालामखांनायनि उनाव बेजों लोगोसे आरो मोनसे फर्मखौ नोंथांमोना फिल आप खालामनांगौ नोंथांमोना बेखौथ' जेनेबा इमेल आइडियाव हरबाय दा नोंथांमोना बेजों लोगोसे नोंथांमोना नैबे मोनसे फर्मखौबो फिल आप खालामनांगौ होनदों बुंदों नैबे मोनसे डक फाइल बे मोनसे जोंहा गुगोल फर्म बेखौ नोंथांमोना फिल आप खालामनांगौ होनदों नोंथांमोना बे फर्मनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनगोन नोंथांमोना गिबियावनो बै एप्लिकेशन फर्मखौ फिल आप खालामग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना बे जाय बबे मोनसे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाय जेनेबा बेहायथ' गासिबो इमेल आइडि होनाय दंखायो नालाय आलादा नोंथाङा जुदि हस्पिटाल एटेन्डेन्सनि थाखाय बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना बे इमेल आइडियाव नैबे हरनांगोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना फार्मासिस्टना आलादा आरो गुबुन माने इमेल आइडि होनाय दङ गावबागाव साख्रिनि नामा गावबागाव इमेल आइडि दं आरो नोंथांमोना बबे मोनसेनि थाखाय एप्लाइ खालामनो बे सिदा बे नुनाय इमेल आइडियाव नोंथांमोना सेन्ड खालामबानो जाबाय सेन्ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ बे आं दहाय होनाया बेखौ नोंथांमोना बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे फर्मखौ आरो फिल आप खालामबावनांगोन होनदों एसे नाम माबा होनाय मोनसे फिल खालामनांगौ दं आरो नोंथांमोना बेखौ फिल आप खालामहैनांगोन सेन्ड खालामखांनायनि उनाव आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों नोंथांमोना बिदिनो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाबाय आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हाजोबगोन आरो MBBS डिग्री दंबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम मोनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट बक्सआव भिडिअखौ शेयार खालामलायदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों लोगोफोर